माने बमहाय क'क्रं नि बागै जाना रिंजा खासा एक बुबागरा साइकेलांका नों फायदि दिल्लीव एके तामनि बागै नों खाबो तो आं साइमिया एके बहानो दिल्ली फायदिनका एके आं काबुक दिल्ली थाना नायतंगो एयरपोर्ट फाइसक फैका खा खलायो जे चिनी बुबागरा मिया जे को चिनी हांगरे स्टाइगो हाथाय कतर जे कक सामानि आरो गो किसाय मिसा बिनि लगी तंगु चुबाना नि बागै न बिनु सामुंग गाबन बागै नों काना नांखा खलायो ताम हिंका काय जों काहाम ककुमा तुबुय फिरगय मानथो अबनो कायथनि थानि चिन सुरिमा इफ्रा हास्तेनि जत लुकुरं सुरिमा सुमनायो एवं जाहाते कायै मिसलिड केबो यातै कायै नरबो नायदि जे बुबाग्रा काहाम करंखाय जों जत काहाम करंखायै दिदिन फिरं मानantै अबन बागै जतन थानि न जों सुबाग्रा सार महाराष्ट्र साका मुसराय मुसा तुनाय ने बमहाय रक्तु थतखाय अवश्य बारबेली तो कोन एग्रीमेंट नंगे बुखुबाय तो कक बाय तुंगया कै इको जेटा एग्रीमेंट नंगनाय बा एकॉर्ड नंगनाय अब तो नि राइट इन एग्रीमेंट नंगनाय एकाय खाखलायो राइट इन एग्रीमेंट तुबुय न बुबाग्रा चिन हास्त फिरगनाय एवं हाथाय कतर थांगै चिन हास्तेनि सबानि लुकुरंनि बुसकांगो ब सानायता जों ताबो तुबुय मांखा अबले आं स्राय सारिखनो सायमा सार हाथाय कतर ताबो कासलाया माने हांगास्रा खाय तं पुरानो के नों ताबो कलम तं हाथाय कतर जारा चिनि ताबुगो चिनि वारिस विशेष करे YTF नि जारा चिनि सेंकराग रक ताय TWF नि गोबां मा चिनि सेंकराग जिगो आरो तंगो एके आं कयना मुसुंगो कसां कसांगाय तंगदि बुबागार नासिं तंगदि आपडेट बुबागारा बाय नर खलाय तंगदि एवं लुकुरंनो जाहाते मिसलिड खायातै बा कुन उत्तेजनामूलक कक सायातै एवं कुन उत्तेजनामूलक जाहाते कुन मीडिया रग कक सायातै अबनि बागै आं बन थाने आं खयमुं तंनाय आं बरंनो खाका हामजाफारो तामनै काय बुबागारनि लगे बरक सभा खलाय तंमोन बागै जों जतना फानसा अबनो अकगनो बंनो आं कसारि खलांना मुसुंता